Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बडो जब इनफो अफिशियल इउट्युब चेनेलाव दा मोनसे लेटेस्ट आपडेट सफैदों रिजाल्टनि बागै बेनो जाबाय BTC नि साख्रि दा ओरैनो पलिटिकल डायलगसो नामा दा बेनि सायाव गोबांथार कमेन्ट्स थांदों इउथ्सनिफ्राय ग्रेड 3 ग्रेड 4 आ मा जागोन आरो रिजाल्ट होआबा इउथ्सआ भट होआ बेबायदि टाइपनि गोबांथार ससियेल मिडिया कमेन्ट्सआ गोसारगासिनो दङ लोगोसे इउट्युब चेनेलफोरावबो कमेन्ट्सआ फैगासिनो दङ दा जों बेनि सायाव सावरायगोन बे बाथ्राखौ सोर बुंदों बेनो जाबाय रिजाल्ट होसिगोन होननानै दा माखौ होगोन बेनि सायाव आं नोंथांमोनजों एसे फोरमायनो नाजागोन जाहाथे नोंथांमोना बयबो मोनथिनो हायो बिनि सिगां मोनसे रिक्वेस्ट खालामदों जाय नोंथांमोना भिडिअ नायजोबा स' जोबनायसिम नाय अब्लासो बुजिगोन आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट आपडेट नोंथांमोना मोननो हायो दा जों फैबाय इडुकेशननि अफिशियल साइटआव आरो फैनाय लोगो लोगो गोबां इउथ्सआनो नेगासिनो दङ बेनो जाबाय LP UP मेरिट लिस्टखौ मानोना बेनि भेरिफिकेसना जोबखाबायमोन नाथाय बिथाङा बुंनाय बादिब्ला माखासे इन्टारनेलि सेलेक्सन प्रसेस थाबावना जेरै सर्टलिस्ट खालामनाय बे खामानिया जाबाय दङगोन बेबादि टाइपनि बाथ्राखौ दाखालि फोरमायथिदों दा बेनि गेजेराव टटेल केन्डिडेट्स होनोब्ला बहाय एक्चुअलि रल नाम्बार गैया डाइरेक्ट माने रेजिस्टार नाम्बारसो दङ आरो बे रेजिस्टार नाम्बारा टटेल 13,000 नि खाथियाव दङ नाथाय बेनि गेजेराव खायसे गुबुन जब मोनलांबाय बे गासैबो 13,000 माने गैया जानांसिगौ स' गोबांथार माने कमेन्ट्स थांदों ससियेल मिडियायाव CM नि पेजाव थांदों आसामनि CM पेजाव थांनायखाय किजानि BTC सरकारा प्रेसारखौ मोनसिगोन दा बावैनो बिनिखायनो बिथांमोना मोनसे आपडेट फोसावदों आरो बिथाङा जिनोखि मैया बुंदों नाथाय सोर बुंदों होनोब्ला बिथाङा मैया बुङाखै सासे पार्टिनि BPF पार्टिनि सासे दैदेनगिरिया बुंनाय बादिब्ला जे LP UP नि मेरिट लिस्टआ जिखुनु जाया हरखाबै फैनो हासिगौ बादि बुंदों माने डेट मिन्स मा जोब्बाय होनना बुंनाय भेरिफिकेसना गासैबो रेडि जाबाय होनना बुंदों दा बावैनो नैबे टेटनि रिजाल्टआ फैनो हासिगौ एनि ममेन्ट एबा जायखिजाया समावनो रिजाल्टआ आउट जानो हासिगौ बे टाइपनि बाथ्राखौ बुंदों नाथाय दासान्दि इलेक्सन खाथि फैगौ बेखौ नायोब्ला खायसे बाथ्राफोरा पलिटिशियानफोरना पलिटिकेल डायलगबो जायो दा बे नंगौना नङा समाजो मोनथिसिगोन होयोबाथ' जोबोर मोजां बेनो जाबाय MCC सिगां MCC आ नैबे 15 निफ्राय 17 मार्चनि गेजेराव नांगोन मानो होनबा 16 आवहाय रायजो सभानि माखासे भट दङना देन 17 निफ्राय नैबे 15 मार्चनि गेजेराव MCC नांसिगोन आरो एबारे इलेक्सना एडभान्सबो होननाय खोनाबाय गोबांथार सर्सआव फैदों दासिमबो रोखा जायाखै नाथाय दा बावैनो बेखौहाय प्रेस मिट जासिगोन इलेक्सना नैबे 10 एप्रिलावबो जानो हासिगौ अके जुदि एडभान्स जायोब्ला आरो जुदि लेट जायोबा नोंथांमोना मेयाव थांगोन आरो दा बेखिनि सर्सखौ मोनदों नाथाय गोबांथार इउथ्सआ बेनो जे मोजां मोनगोन आरो कारेन्ट गभर्नमेन्टआ प्लास पइन्टबो जागोन जुदि नैबे LP UP खौ 984 इउथ्सखौ जुदि एंगेज खालामनो हायोबा दानि कारेन्ट गभर्नमेन्टआ ओरैबादि प्लास पइन्ट जागोन बेखौ गोबांथार ससियेल मिडियायाव कमेन्ट्सखौ खालामदों आरो BTC नि CEM आरो लोगोसे आसामनि CM नावबो फेसबुक पेजफोरावहाय गोबांथार रिक्वेस्ट खालामनायखौ नुगासिनो दङ बेनो जाबाय LP UP रिजाल्टनि बागै लोगोसे ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 निबो बागै दा ग्रेड 3 ग्रेड 4 रिजाल्टआ मा जागोन बेनि सायावबो जोङो दा CSB आव थांसै अफिशियल साइटआव दा नैबे टेटनि रिजाल्टखौ सोर बुंदों होनोब्ला सासे BPF नि इउथ्सनि बिथाङा आफादगिरि जानांगौ आं नामखौ गोसोआव गैला एक्जेक्टलि थ' बिथाङा मैया ससियेल मिडियायाव बुंदों आरो जे टेटनि रिजाल्टआ रेडि जाबाय होबानो हासिगोन होननानै बुंदों जानोबो हागौ बिथांमोना होनोबो हासिगौ इलेक्सननि सिगां मानोना इलेक्सननि सिगां गासैबो सरकारानो माखासे खामानि मावो नालाय दा बेखौ नायोब्ला किजानि होनोबो हासिगौ बेखायनो नोंथांमोना अफिशियेल वेबसाइटआव भिजिट खालामबाय था दा जों बेनो जाबाय BTC नि साख्रिनि माखासे बागै दा फरेस्टनि साख्रिया एप्लाइया जागासिनो दङ बेनो जाबाय लास्ट डेटआ 15 मार्च अके 15 मार्च थ' नोंथांमोना जायफ्रा एप्लाइ खालामाखै खालामना लादो आरो दिनै मोनसे आपडेट ओंखारगोन प्रेस पेड ओंखारगोन मानोना दिनै 2 मार्चआव EC मिटिं दङ दिनैहाय BTC आव थ' बावहाय माखासे बाथ्रा सावरायनाय जागोन जे रिजाल्टनि बागै बेनो जाबाय ग्रेड 3 ग्रेड 4 सावरायनो हागौ लोगोसे टेटनि बागै आपडेट ओंखारनो हागौ खारन AC मिटिंआव गोबांथार बाथ्रा हाबो दा बेखायनो दिनै AC मिटिंआव मोनसिगोन इनफरमेसन मोननाय बादिब्ला 2 मार्चनि AC मिटिं दङ दा जों दासिमबो माने नैबे BTC सिपनिफ्राय ग्रेड 3 आरो ग्रेड 4 खोथाखौ जोङो बाथ्रा मोनाखै नाथाय ना साइडआवहाय थ' बिथांमोना बुंनाय बादिब्ला थ' गोबांथार बाथ्रा बुंदों नाथाय दासिमबो बेयो केन्सेल जायाखै आरो केन्सेल खालामनाया इजि नङा रिटेन एग्जाम जानायसो बेखौ केन्सेल खालामनाय इजि नङा मानोना बावहाय प्रसेसा दंबावो बेनो जाबाय बाइबा टेस्ट दङ आरो केन्सेल खालामनानै जुदि होयोब्ला इउथ्सनि थाखाय गोबांथार प्रब्लेम जायो माने इउथ्सआ बेबायदि बैसोबो नेबाय थाया आरो खस्थ'नि खोथा दङमोन एग्जाम फिसनि खोथा दङमोन आरो केन्सेल खालामबा बेबायदि केन्सेल खालामलायबाय थाबा नेक्स्ट गभर्नमेन्टआबो जुदि सोरबाफोर गभर्नमेन्ट फैयोब्ला माने गभर्नमेन्टआ टेम्परारि गभर्नमेन्टआ थाबाय थाया पार्टिया थाबाय थाया जुदि नेक्स्टआव जुदि
सोरबाफोर जुदि पार्टिया सरकार सालायोबा आरो बिथांमोनाबो दानि जेनाखि BTC साख्रि होनायफोरखौ जुदि केन्सेल खालामना होयोब्ला थ' इयुथ्सआ गोबांथार खहा जायो स' बेखौ गभर्नमेन्टआ बुजिनांगोन इयुथ्सखौ बुजिनांगोन बिनिखायनो ग्रेड 3 आरो ग्रेड 4 खौबो बिथांमोननि रिजाल्टखौ लासै लासै आउट खालामनो हागौ नाथाय बियो इलेक्सननि उनावसो जाजोबसिगोन इलेक्सननि सिगां जानाय आसा गैया खारन दायो गभर्नमेन्टआ गासैबो बिजि इलेक्सन पार्पसावसो दा खामानि मावगासिनो दङ दा इलेक्सनाव देरहानाय जेननायनि खोथा थायो नालाय बेखायनो गोबांथार बिजि जायो गोबांथार खामानि मावनांगौ दङ बेखायनो इलेक्सननि उनावसो ग्रेड 3 ग्रेड 4 जानाय चान्सआ दङ